दिनै जोंहा जाय टेट पास जानानै दं 19,000 बिटिसिआव टेट पास जानानै दङ आसाम पार्टनि टेट पास जानाया एखे बोसोराव पास जानाया दिनै साख्रि मोनजोब्बाय बिटिसिआव टेट पास जानाया मानो साख्रि मोनाखै जे प्रमद बर'आ आरो इउपिपिएलआ सासन खालामनायनि थाखाय साख्रि मोनाखै नङा होमबा दिनै बेन्सारि स्कुला सरकारि जायासै फोरोंगिरिफ्रा दिनै इउपिपिएलखौ गाज्रि मोनो दिनै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनासै बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनफैबाय आबादारिफोरा दिनै इउपिपिएलखौ सैला नङा होमबा दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जितेन मोसाहारि जायनाखि तामुलपुर आन्चलिक एबसुनिबो आफादगिरि जानाय प्रमद बर'नि क्ल'ज बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों जाथिया रैखा नंला प्रमद बर'जों जोंनि ओनसोला जौगाला होननानै बिथाङा बिपिएफआव हाबफैदों खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भुपेन बर' इउपिपिएलनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन इउपिपिएलखौ गारनानै दिनै बिपिएफ दोलोआव फैदों दिनै पावाराव इउपिपिएलआसो दङ नाथाय अब्लाबो इउपिपिएलखौ गारै गारै फैनानै दिनै बिपिएफ दोलोजों जयनिं जादों दाखालि बावैसो मा होनो जोंहा बर्मा आन्चलिक एबसुनि बारग' आफादगिरि रमेश बर'आ पावाराव दङ इउपिपिएलआ अब्ला बिपिएफआव फैदों दिनै 25 बोसोर बोरै सासन खालामगोन आबादारिफ्रा इउपिपिएलखौ सैला जोंनि जाय इडुकेटेड यां जेनेरेशन बिथांमोनहा इउपिपिएलखौ सैला कन्ट्रेक्टरफोरा इउपिपिएलखौ सैया विभिन्न जाति जनगोष्ठीया इउपिपिएलखौ सैया दिनै बिपिएफ दलाव फैगासिनो दङ आरो बयनिफ्राय इन्टारेस्टिं जाय इउनिभार्सिटि बारग'नाय जाय दिनै कलेज बारग'नाय बै यां जेनेरेशना दिनै बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों मा बुंदों बिथांमोना जे बिटिसिखौ बासायनो नांगोन जेरैखि जाया बिटिसिखौ बासायनो नांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनांगन बिटिसिआ जोंनि सम्पद होनदों बिटिसिआ जोंनि ओंखायनो बे बिटिसिखौ बासायनो होननानै दिनै यां जेनेरेशनफ्रा सेंग्रा सिख्लाया दिनै बिपिएफ दोलोआव जयन जागासिनो दं बेफोरनि साइना मा नङा होमबा राजु नार्जारिया जुदि रायजोजों अनजानाय खामानि मावोब्ला रायजो राजानि खामानि मावोब्ला मा 50 बोसोरखौनो सासन खालामनो हागोन बिथांमोना दिनै नाथाय रायजो राजानि मोनसेबो खामानि मावनो हायाखै आं बुंबाय थायोना नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों प्रमद बर'आ बुंदोंमोन गाव शिफ्ट जानायनि उनाव जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कोटि फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन सासेबो मिडियानो 10 कोटि फैसा होआसै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय मास्टार डिग्री खालामबाय थानाय आरो ग्रेजुएसन खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2,500 होनायनि खोथा दंमोन रावबो थाइसेबो मोनासै नङा होमबा रावबो थाइसेबो मोनासै 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि खोथा दंमोन 5 लाख नङा 3 बोसोर जाबाय प्रमदआ शिफ्ट जानाया दिनै सासेबो साख्रि मोनासै नङा होमबा दिनै उल्टा टेट पास जानायखौ आसाम पार्टना साख्रि मोनबाय बिटिसिना साख्रि मोनासै 5 लाखनि गेजेराव सासेबो बिथांमोना साख्रि होनो हायासै नङा होमबा दा बेबादियाव जोंनि सेंग्रा सिख्लायाबो बिथांमोनखौ सापर्ट खालामला ओंखायनो बिपिएफ दोलोआ पावाराव फैनांगौ हाग्रामा महिलारि सारा पावाराव फैनांगौ होननासो सेंग्रा सिख्लाजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव फैगासिनो दङ नङा होमबा नोंथांमोनानो नुगोन सोरनि फारसे सरकाराव फैनायनि गामि गामि हाबोब्ला दिनै हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनांगौ ओनसोलाव थाङोब्ला गामियाव थाङोब्ला जेरावखि जाया दिनै साहा दखान लामा दलां जेरावखि जाया सरसा जागासिनो दं जे बिपिएफआ पावाराव फैगोन हाग्रामा महिलारि सारखौ लाबोथारनांगोन नङाबा जोंनि फिउचारा दंस दं होननानै जोंहा गोबाव सम मोनसे संग्रामि सोलिगासिनो दंमोन नङा होमबा जोंजों लोगोसे नागालेण्ड मा होनो मिजुफ्राबो बा बेलेग बेलेगा नाथाय मिज'राम मोनखांनायनि उनाव मिजु नेशनेल फ्रन्ट लालदेंगायानो जा जराम थांगायानो जा बिथांमोना पिस इस्टाब्लिश खालामनो हादों नङा होमबा दा दिनै जोंहा बिटिसिआ मोनसे हिस्टरिक नङा होमबा दा ओंखायनो नर्थ इस्टआव सान्थि सुक्ति खालामनो होनदोंब्ला रायजोफ्रा आरो बा इन्टेलेक्सुवेलफ्रा रिकगनाइज खालामो मिजु नेशनेल फ्रन्टखौ आरो बिएलटिखौ नङा होमबा मोनसे गोबाव संग्राम खालामखांनायनि उनाव बर' हारिनि मोनसे 6 सिडुल एरेन्जमेन्ट होदों बर' भाषाखौ 8 सिडुलाव सोदों आरो गुबुन गुबुन नङा होमबा मोनसे पिस जादों नङा होमबा दा मोनसे संग्रामा सोलिबाय थायोब्ला बाव गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव प्रटेस्टआ जायो नङा होमबा नाथाय दिनै बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'आ मा होनो मोनसे सान्थि सुक्ति जाबाय होनदों सान्थिजों हेपिनेस एन्ड पिसफुला मोननैजों रिलेटेड नङा होमबा दिनै बिटिसिनि मानसिनाव नों सोंलाय सोरबा हेपि दं नामा रावबो बुंनाय नङा हेपि रावबो गैया बिए पास एमए पास जानायफ्रा हेपि गैया गोजोननाय गैयाबा सान्थिया बोरै फैगोन गोजोननायजों सान्थिजों रिलेटेड मिथिबायना आगदा आथिं आरो आगसि आथिङा जेरै जोंनि थाखाय सासे मानसिनो नांगौ नङा होमबा पिस एन्ड हेपिनेस दिनै फोरोंगिरिफ्रा हेपि नङा आबादारि हेपि नङा युथआ हेपि नङा एक्स एनडिएफबि जाय रिभलिउसनारि 34-35 इयार्स हाग्रायाव दङ बिथांमोना दिनै हेपि नङा दिनै जेल सिङाव दङ बिथांमोना रिभलिउसनारिफ्रा हेपि नङा सिगनेटरिफ्रा हेपि नङा बर' रायजो राजाया हेपि नङा कन्ट्रेक्टरफ्रा हेपि नङा एमए पास बिए पास स्टुडेन्टफ्रा हेपि नङा पिसफुला बोरै मा अबाव दं सोर दं पिसआ नङा होमबा बे सानै साथामसो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गावसोर गारि गुरा बायदों बिल्डिं न' लुदों बेजों हेपि फैया नङा होमबा गामि दफायाव थां दिनै
रावबो गोजोननाय गैया ओंखायनो बिथांमोना जे बुंबाय थादों बिटिआर एकर्डनि उनाव गोजोन फैबाय मिनिंलेस फरायसाफ्रा गोजोननाय गैया कन्ट्रेक्टरफ्रा गोजोननाय गैया रिभलिउसनारि एक्स एन्ड बे सिगनेटारिफ्रा गोजोननाय गैया थ' गोजोनाव दं गोजोन गैया बाव नङा होमबा गोजोनखौ लाबोनांगौबा मानसिनि सेहेरायाव खुसि लाबोनाय जानांगोन नङा होमबा ओमफ्राय हिस्ट्रिजों मालाबा जाया फार्स्ट फिउचारखौ जों मोजां खालामनो नांगौ नङा होमबा बुहुमाव मुलुगाव दावहा जालांदों बे दावहाया गोदो बिदि जाबाय थादों होननानै रायखांबाय थायोबा बेयो सासे फेलार लिडारनिसो नङा होमबा गावनाव UPPLनाव जेबो एजेन्डा गैया प्रमद बर'नाव जेबो एजेन्डा गैया बिथांमोना बुङो 17 बोसोराव बिपिएफआ मा मावखो नोंसोर 3 बोसोराव मा मावगोन एजेन्डाखौ बुंलाय 17 बोसोरा थांबाय जा लुनांगौ इउनिभार्सिटि लामा दालां लुनांगौ लुलांबाय बिथांमोना नोंथांमोननि आखायाव मा एजेन्डा दङ दा UPPLनाव जेबो निउ एजेन्डा गैया UPPLआ लाइमोनफोरखौ लानानै मा एजेन्डा दं नोंथांमोना सों जे सेंग्रा सिख्लाखौ लानानै मा एजेन्डा दं बिथांमोनाव जिर' BTCनि कन्ट्रेक्टरफोरखौ लानानै मा एजेन्डा दङ बिथांमोना जिर' भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ लानानै मा एजेन्डा दं बिथांमोना जिर' ओंखायनो बिथांमोना खालि 17 बोसोरखौ रायखांबाय थायो नङा होमबा दा ओंखायनो नोंजों आंजों मिलायनानै BTCखौ बासायनो नांगोन आरो जों सान्तिखौ जों लाबोनो सान्ति नांगौब्ला मानसिफोरनि सेहेरायाव खुसि जोंनि सेंग्रा सिख्ला साख्रि मोननांगोन न' बां लुनो नांगोन कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगोन बेफारि बानिज्यआ मोजां जानांगोन लामा दालाङा मोजां जानांगोन अब्लासो मानसिनि गोसोआव गोजोननाय फैगोन ना नों सासे मा होनो रिपर्टार जार्नालिस्ट हिसाबै नोंहाबो गोजोननाय दङ गोजोननाय गैया सिस्टेमजों गोजोननाय गैया ओंखायनो दिनै बे प्रमद बर' आरो UPPLआ जे बुंबाय दं गोजोन फैबाय बे टटेलि फेलार बे मिनिंलेस बे बिथांमोना बुंनाया दा ओंखायनो जों रियेल पिसफुलखौ आरो रियेल हेपिनेसखौ जों लाबोनो नांगोन BPFखौ सरकाराव लाबोनानै